दासो निम्बु रोसिखौ लोंनानै एसे सान्थि मोनबाय आं। बिराद मेंखादों ट्रेनाव। हराव उन्दुनोबो मोनाखै आं। ट्रेनावनो एसे उन्दुलांनांगौ। ने जायगा मोनासै उन्दुनो? मोनदोंमोन, थेवबो उन्दुखौनो लांनो हायासै आं टेनसनावनो। ओजोंसो साननो ना ओजोंसो साननो। बोथिसे मोजाङै जानो हायाखै, उन्दुनो हायाखै टेनसनावनो। दे, टेनसनाथ' आरो थाखागोन, माथो खालायबावनो। दा मोजाङै जानो हागोन दे। जेबो जाबोआखैबो खोमा, रुटिफोर जाबोदों? गैया, जानोबो गोसो गैया आं। रुटि सुटि जेबो जायाखै आं, मैयानिफ्रायनो जेबो जायाखै। थैद, मानसिया टेनसन होननानै बेबायदि जायालासिनो थायो नामा? बेनिफ्राय दा रितुआथ' खम रागा जोंदोंना नोंखौ फैनायखौ? माबोरै फैनो होनाय बेयो? अख्रा खालायाखैमोन बेयो नोंखौ लाखिनो? खालायदों, बेसेबा नांज्लायनाय जादों आरो। मानोथो होनबा बेबो बुजिया? फैफानो हायोमोन ना, जेबो प्रब्लेमानो गैया। गैया, थानोनो गोसो गैखाया बिया, अबाव आरो। बेनोथ', आरो बाथ्रायाबो बेबो जाबायना, उन्दैनिफ्रायनो बेयाव देरनाय मानसि, अबाव आरो गामियाव फैनो। थेवबो आरो हिनजाव मानसि हाबा जानायनि उनाव खायसे बुस्थुखौ कमप्रमाइस खालायनांगौ जायो आरो। फैनोथ' हागौमोन, जेनेबा आगोलनि बायदिबा बेलेगमोन, फैयाबाबो आरो दा ओरैनो मायबा मायबि जागासिनो न'आव। फैनो हागौमोन, फिसानि बाथ्राखौ साननानैबाबो, गावखौ सानाबाबो। हाखाया बियो सोलिनो। आरो आं नोंसोरनो खिन्थायाखैसोमोन देनाय। हाबायावबो हाबा जानायनि सिगांनो बेबायदि बुंखानाय दंमोन, आं नोंजों थाङा, बेयावनो थागोन जोंफोरनि न'आवनो होननानै। ए, बेबायदि बुंदोंमोन? दा बेनिफ्राय सोरबा मायबा खालायबावबासो र', बेखौसो गिबाय दं आं। दाथ' गावहा हारसिंसो जाबाय। रुवाथिया दङ? औ, रुवाथिया दङ। आं बुंदों मास मोनसेसोनि उनाव खबर लाहैगोन आं होननानै। थांनो हागोन दे। मेम साहब, आपने कल से कुछ खाया नहीं, आप बीमार पड़ जाओगे। आप कुछ खा लो ना मेम साहब। नहीं, मुझे कुछ नहीं खाना। जाओ तुम यहाँ से। लेकिन मेम साहब, आप कुछ खा लो। रोनी बाबा ने भी कुछ खाया नहीं, आपने भी कुछ खाया नहीं। इस तो आप लोग दोनों बीमार पड़ जाओगे। आप कुछ खा लो ना। नहीं, तुमको खा लो। तुम रोनी बाबा को जाके कुछ खिलाओ। मुझे नहीं खाना, मुझे नहीं खाना। तुम लोग खाओ। लेकिन मेम साहब, आप बीमार हो जाओगे। शांति, मैंने कहा ना, जाओ यहाँ से, जाओ यहाँ से। मुझे अकेला छोड़ दो। देलाय, नों गालिनि बाथ्राफोरखौ गाज्रि मोननाङा। बियो बेबायदिनोखा मानसिया, एसेबो थं गायखाया, खुगायाबो गाज्रिखा। बेफोरबायदि मानसि लोगो मोनफेराखैमोन आं। बेसेबां गाज्रि रावा, खुगाफोरा बेसेबां गाज्रि। माबायदि हिनजाव बेयो, एसेबो सनमान गैथारा माथो मानसियानो। औ, बेना आखलानो गाज्रिखा, मानसियानो मोजां नंखाया। रावजोंबो अनजायाबो, गावहाबो अनना लानो रोङा। थेवबोसो आं बेखौ हिनजाव होननानै अनोमोन, लायनोबो थांबावदोंमोन आं। नुवाखै दा आंखौसो माबायदि दाय होदों, लायनो थाङाखै माबायाखै होननानै। आं बेसे लायनो थांखादोंमोन, आंथ' नोंनि सिगाङाव थार बाथ्राखौ बुंखादों। नों आंखौ आरो गाज्रि मोननानै थानाङा। मोनाखै, मानो गाज्रि मोनो नोंखौ? बेखौ सोरबा मोजां होनबाबो रावबो फोथायखाया। बियो गावबा गावनि आखलखौ गावनो देखायलांदों, नुवाखै होनबा? गावनि आखलखौ बेबायदि गाज्रि देखायलांबा सोरथ' मोनथिया बेखौ गाज्रि होननानैलाय। गावनि आखलखौ गावबा गावनो गाज्रि होननानै दिन्थिना लादों। औ, मा होननो, मानसियानो रावजोंबो मिलायनो रोङा, गोरोबना थानो रोङा। बेनिखायनो आइ आफाजोंबो नांज्लायनाय जायोमोन, आरो आंजोंबोथ' जेबो नांज्लायनाय जायाखैमोनानो। गावनो गावबा गावनो माबा हामा मोननानै बेबायदिनो फिसा फिसा बाथ्रायावनो हामा मोननानै थांनानै बेबायदिनो थांना थाहैदों। बेफोर मानसिया बेबायदिनो, गावहाबो मोजां खालायना लानो रोङा, मालायनि मोजांखौ नुब्लाबो मेगन सायो। औ, नाथाय मानसियाबो एसे खर' गाज्रि टाइपनि माथो। पुलिसनिबो धुमखि होलायदों। नोंसोरो रिलेसनखौ बेबायदि खालायस्लायस्लाय फोजोबथारनांगौमोन डिभर्स होनानैनो। मानो डिभर्स होदि आगोलो? आं बुंदोंमोनानो, बिनो जेबो खालायासै। आरोलाय गावखौथ' लायनो थांखादोंमोन ना, गावहानो फैखायासै। आं थेवबो बिनि बाथ्राफोरखौ खोनानानै गोसोखौबो गिनाय मोनदों। बियो फैफिनबालाय जोंफोरनि न'आव? नै, बे फाग्लिया फैफिना बियो। आरो फैफिनबानोखि आं लाखिगोन नामा बिखौ? आंनि जिउखौ अयथासार धंस' खालायजोबदों बियो, मा खालायदों। आं बेखौ लाफिननो हाला। नोंसो आंनि हिनजाव। बेफोरबायदि मानसिफोरखौ गियो आङो। गिनाङालै, देलाय, जेबो खालाया बियो, खुगाल' बिना। बियो फैनो गोसो जानायमोनब्ला मालाबानो फैसिगौमोन बियो। एसेबां सम जालायलांबाय, फैयाखैना बियो, फैया बियो।
बियो हारसिं उदाङै थांनो मोजां मोनग्रा मानसिसो बियो। हौवा गथ' गथाय बिहाव बिखुनजो बेफोर न'खरखौ सालायनो हाग्रा मानसि नङा बियो। हारसिं थानो लुगैनायखायनो बियो न'आव थांना थाहैखादों। जेबो रिजोनानो जाहोनानो गैखायामोन नांज्लायनायनि। बालनि फान्था फान्थिखौसो लोगो मोनदों। मा जाखो? सोरखौ लोगो मोनखो? फैनायनिफ्रायनो गाख्रबगासिनो सान्दुं गोसाफ्राव। मा जाखो? सोरखौ लोगो मोनदों? नोंनिनो एक्स बिजामादै सन्जय आरो सन्जयनि हिन्जावा। खोब माथो मोजांनो नोंनि एक्स बिजामादैया सनानि हिरानिनो माथो हिन्जाव लानानै गिदिंगासिनो। आयौ मालाय हाबा जाबाय गिदिङा माथो। दालाय नोंहालाय दाउ बिमा बिदि रागजोंनालाय माथो जानो मालाय। हाबा जाखांबाय माबाबाय नोंहालाय दासिलाय थोंदों मेगन साबालाय मा जानो? साखेन रावखौबो मेगन बालनि। आंनि सिगाङाव जा लेबेल लेखायखादों बा फंसे थोबसेबो मोजाङै माथो होफैयाखै। र' सालाखौ कुत्ता सैमाखौ आंबो देखायगोन। बयनिख्रुइबो मोजां सेंग्रा बेसेबा धोनि मालदार थिकादार हौवाजों हाबा जानो देखायखागोन आंबो। र' नोंनि आरो साननायानो बे देखायनायल'। मानि बे मालदार थिकादार हौवाबाल' थाङो नामा? नोंखौ दे थांनाय बाराव माथो बै टेटनि मास्टर मावनाया बे नायनो फैनो नागिरदोंमोन माथो। नोंनो माथो बेजों जाया होननानै बुंनाय। बे देखायनोबाल' मालदारबाल' होबा जायो नामा? औ देखायनोसो हाबा जाखागोन आं। फान्था फान्थिया साला। थै साला बिसोरनि संसाराबा सुखि जानाङा। ओइ फाग्लि मानसिखौ बेबायदि खुदै गारना बेबायदि होननो हामगौ नामा? जायखियानो जाया मानो बेबायदि सावहोयो नामा मानसिखौ? फायसेसा बुरै। थुइ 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 सावहोखागोन आं सावहोखागोन आं। बिसोरनि जिउआव बहुत सान्ति जाखागोन। थै हामगौ नामा मानसिखौ बेबायदि खुदै गारै गारै रायनो? बेबायदि मानसिखौलाय बेबायदि रायाबालाय अननानै रायगोन नामा? सैखाया आं बिसोरखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाखाया आं बिसोरखौ। पापि कुत्ता सैमानि जातफोरा साला। बिसोरखौ नुनानै खुजाथ्रानो बिसोरखौ नुनानै खुजाथ्रा। आंहासो बेंकआव थांनायानो खामानियानो जायासै साला खुजाथ्राफोरा। सैमानि फिसाफोरखौ सैमानि जातफोरखौ नुनानै खुजाथ्रा जादों साला सुनि ग्रहफोरा साला खाल सुनिफोरा। आंहासो दिनै बेंकआव खामानिया जानो गोनांमोन बिसोरखौ नुनायखायनो जायासै साला। दासो सफैबायहाय सान्दुं गोसाथारबो गोलोमजोब्बाय गरमथार। ओइ बिहामजो अबाव? मानसिफोरालाय अबाव? सफैबायना सफैयाखै सासेयालाय बोरो? हनै बोरो सासेयालाय? माथो सानजौफुनि सिगां सिगां सफैगोन होनदोंमोन। अबावलाय मानसियालाय? सफैयाखै नामा? सफैदों मेंसोदोंनो उन्दुदों। ए बेसेबां गोबाव जाखो सफैनायालाय? मा लाबोखौ? नै लां। गैया मा लाबोनो? अमा बेदरा इसेबां दाम जेनथेन फुवासे लाबोदों सुपारि थुपारि मिलायनानै। सुपारिखौनो लाबोबाय। सासेयालाय जाया माथो सुपारिखौ? मोजांबो दं दे मोजांबो दङ सुपारिबो दङ। सुपारिखौ आं जागोन दे आरो आबौआबो जायो माथो। सुपारिखौ आबौजों आंजों जासिगोन। नोंसोर सानैबो मोजांखौ जा। हर होमबालाय संहैनोसै आं। नोंखौसो नेबाय दंमोन आं मा लाबोगोनबा होननानै। बेनिफ्राय मैगं गोथां जेबो लाबोआसै? गैया इसेबां दाम मैगंफोरानो। भिन्दि ओंखारदोंमोन बेसेबा दामखा। बै लेसारा लाबोदों आं मुथासे 25 थाखा मानि। एवहैथां बेखौनो एवनोबालाय। एवला दे लेस्राखौ एवला दाहाय हराव जासिगोन। बोथिसेयावनो मोननै जाब्ला दा हराव माजों जानो? माबा अमाखौनो संसै आङो आलुजों रोसि बानायनोसै। बानायथां नोंसो माबोरै बानायो? साहा लोंनो ना मायो? साहा फुदुंदोंमोन आङो। लोंगोनथ' र'। बिस्कुट दङ र'। थां होनबालाय लायथां लोंखानोसै गरमा गरमनो। आबा उन्दुलांदों नामा? आयै सफैबाय नोङो? मा फिसा माबोरैबा मोनदों नामा नोङो? लोमजालाबायबाय नामा मानसियालाय? है ओरैनो एसे मेंनाय मोन्दों उन्दुबो लाखिना। जानाय लोंनायाबो मोजां जायाखै ओंखायनो दुरबल मोन्दों। बेनिफ्राय आबा बिहामजोआ फैमारासै आरोना? आबौखौबो लाबोनो हायासै? गैया आयै फैयासै। फैनायबा हामगौमोन। आबौखौ नुथाराखै नुगोन होननानै मोजां मोनना दंमोन आङो। आबौखौ नुगोन र' होननानै। गथ'आबा बेसे देरखो बेसेराया? रावबो गैयाबो न'आवबो। गथ'आबो बेबायदिनो देरबाय बेसेरा। बे आबौ रनिखौसो दुखु मोनसै आंहा सानबोला। बे नोंना हिन्जावाथ' अख्राखा बुजिखाया। बे गथ'खौसो दुखु मोनसै आंहा। हामानोथ' अख्रा खालायथारनानै आबौखौलाय लाबोथारदि। सिरि खावनानै लाबोनो हादि नोङो? बेखौनो नायबाय थानाय। अबाव आरो बेबायदि खालायनो हानो? मानसियानो धुमखिसो होदों। आरो खेबसे लिंबावब्ला आंनि फिसाखौ लांबा जोंफोरखौ गामियाव लांनो नागिरबा थैगोन होननानै अबाव बेनिखायनो जेबो होनासै आं खालायासैबो। रागा जोंबा गाज्रिथारना मानसिया अबावबा मायबा खालायफ्लांगोन होननानै उनाव जेबो होनफिनासै आं सिरि फैबाय।
साननैसो उनाव थांफिनगोन र' आबाखौ खबर लानो। बेबायदि थैनो ओंखारलायनाय थैया दे बियो ओरैनो बुंदों। बेनिफ्राय बे सिखा बुन्दाफोरा बिसोरखौलाय पुलिसालाय माथो खालायदों बुसोआखै दोखो दोखो बुनो होनांगौमोन बिसोरखौ आथिं आखाइ बायलायनाय। दङमोन र' जेलावनो। बे बक्सिखौ हालाखौ दोखो बुनांगौमोन पुलिसा। नों बुनो थिनदि पुलिसखौ दोखो दोखो बुनानै आथिं आखाइ सेफायना दोननो होनांगौमोन जाहाथे आरो गुबुन खेबबाराव बेबायदि खालायनो गोसो जाया बिसोरा बेफोरबायदि खालायनो हाया बिसोरो दोखो दोखो बुनांगौमोन बिसोरखौ। बुदों मानो बुवाखैखाय पुलिसफोरा बुखायो। बेफोरबायदि आखल गाज्रि मानसिखौ बुयै बुयैसो थिग खालायनांगौ। बेसेबा गोजोननाय मोनाखै बे सुदेम खांखिनिया आंनिफ्राय हौवाखौ सेख'ना लांनानै बेसेबा मोजां मोनाखै बे सुदेम खांखिनि दुनिया। आंनि जिउखौ आंनि गोसोखौ बेबायदि अरबायदि खामग्लि होनानै नोंसोरबो सानसे समाव खामग्लिगोन। आं नै पापि सैमा सुदेम नोंनि फिसाजोआबो नोंनि फिसाजानो जा बिसोरबो सानसे समाव आंनि बिदि अननाय मोननो थाखाय फस्थायगोन। बेफोर गासिबो नोंसोरनि फान्दायनाय गोजाना। नोंसोर आंनि जिउखौ बेबायदि खालायदों आंनि जिउआव सान्थि गैयै खालायदोंना नोंसोरनि फिसाफोराबो सान्थि थानो मोननाय नङा। आंनिफ्राय आंनि हौवाखौ सेख' लांबाय थायोना नोङो फाव फान्दायनो। नै सानसे समाव नोंनि फिसाजाबो नोंहाबो फिसाजो जाब्ला नोंनि फिसाजाबो हौवानि थाखाय आंनि बायदि बेबायदि थरफिनांगोन। एरै मावनाय एरै फिथाइ। नों फान्दाय आंनि हौवाखौ लांदों नोंनि फिसाजोनि हौवाखौबो माब्लाबा सानसे समाव सोरबा बेबायदि खालायथों सानदों खोमा आंनि जिउआ मोजां होननानै आं हौवाखौ मोनबाय होननानै। नै नोंनो मोजाङै थादो नाथाय नोंनि फिसाफ्राबो फस्थायगोन मिथिखा। आंनि फिसानिफ्राय बिफाखौ गोजान खालायनानै लांदोंना नोंसोरो। आंनि फिसाया सारा जोनोम जानायनिफ्रायनो बिफानि अननाय मोजां मोनाखै। इसोर भगबान नोंसोरनि फिसाफोराबो जेन बेबायदि खामग्लिनांगोन संसार जानांगौ जायो बेबायदि खामग्लि संसार जानांगौ जायो दे बिसोरनि फिसाफ्राबो। नेना थागोन आं बै समखौ नायनो थाखाय नेना थागोन आं।